जोङो दिनैहाय 8 नं दतमा समष्टिनि थाखाय मोननै जायगायावहाय इलेक्शन स्ट्रिं कमिटिनि जे मावख' बेखौ बेखेवनानै लानो हाबाय। गिबियाव जोङो दतमायावहाय जोंनि मेन अफिस बेखौ जोङो एसे सिगाङाव जों बेखेवनानै लाखांबाय आरो दायो नैबे जोङो सेरफांगुरि बाजारावहाय जोङो मोनसे साब मावख' बेखौ जोङो बे समाव बेखेवनानै लादोङो आरो जोङो खोब गोजोननाय मोनदों। गोबां जोंनि मावथि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो दिनैनि दिनावहाय जोङो मोनसे रोखा जाबाय जे दतमा समष्टियावहाय जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ थामहिनबा जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सारा देरहागोना रोखा जाबाय आरो जोङो दतमा समष्टियावहाय प्रमद बर' सारखौ जोङो बिजाथि हिसाबै मोननाया जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां आरो जोबोद माने गोग्गाथाव बाख्नायथाव। बिथांखौ जोङो गोबां भटआव जों देरहाहरनो जोङो दतमा समष्टिनि रायजो राजाफ्रा नेनानै दङ। बे 22 तारिखआवहाय जे बिटिआरनि जे बिसायख'थि जागोन बेवहाय प्रमद बर' सारा दतमा समष्टिनिफ्राय गोबां भटआवहाय देरहासार जानो हागोन बेखौ जोङो दिनैनि दिनाव जों बुंनो हायो। बयबो गावबागाव राजनितिक दोलोआ जायफोर बिजाथि दिनै फोसावबाय नमिनेसन गथायबाय बिथांमोनाबो गोसोबादियैहाय बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारि बा गेलेनायनि जे मोन्थाय बेखौ गेलेनो हागोन। किन्तु बिथांमोना जोंनि जे बिजाथिनि थाखाय बा प्रमद बर' सारनि थाखाय हेंथा होनो हाथावथाव बेबादि दिनैनि दिनाव गैया। सोरबाया थाखा फैसा लानानै एसे गरम जादों किन्तु थाखा फैसायानो इलेक्सन देरहानायनि गुबै जाहोन जाया। बेखौ जोङो बिनि एग्जाम्पलखौ जों बहुद होनो हायो। बिदिथ' जोङो कन्टेस्ट जाथावथाव जोङो दोलो नुवाखै। खारन जोंनि प्रमद बर' सारजों कन्टेस्ट खालामनो हाथावथाव बेवहाय जोङो बिदिखौनो माने केन्डिडेट नुवाखै आरोखि। सानै बिजाथि दङ, बिपिएफनि सासे बिजाथि प्रकाश बसुमतारी आरो बिजेपिनि सासे बिजाथि मनरन्जन ब्रह्म। बिथांमोना सानैबो थिखादार। दा थिखादारजों जोंनि जाथिखौ नेतृत्व होबोनाय जोंनि जे आन्दलनखौ नेतृत्व होबोनाय बर' हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय बेबादि सासे नेताजों दिनैहाय प्रमद बर' सारा खालि जोंनि बिटिआर ओनसोलनिल' नेता जानानै थायाखै। बेखौ नर्थ इस्टनि सासे बिराद गिदिर नेता होननानै दिनै बयबो मिथिबाय। बेखौ नेसनेल लेभेलनि सासे फिगार नेसनेल फिगारनि सासे नेता होननानै जों बयबो मिथिबाय। बेबादि नेताजों बे सानै थिखादार कन्ट्रेक्टरा माने खुनु माने फेर फाथिनो हाथावथाव होननानै आं साना आरोखि। आं खावलायगोन थाखा फैसा नस्थ' खालामनानै लाब गैया। गावजों लोगोसेयै गोबां रायजो राजाखौ माने मोनसे भुल मोनसे लामाजों लांनो नाङा। गावजों लोगोसेहाय रायजो राजाफोरनि जाहाथे जेबो खथि जाया बेखौ बिथांमोना मावनो नाङा। हायोब्ला बिथांमोना जोंनि बिटिआर ओनसोलनि जौगानायनि सार्थ'आव बिजाथि गथायदोंब्लाबो सम दङ, गथायनायनिबो सम दङ बा जोंजों मार्चआप जाफैनायनिबो सम दङ। दिनैनि दिनाव बिथांमोना जोंनि ज' लोगो लानो हायो। उनावहाय जोङो बिथांमोननि थाखायबो सिन्था खालामगोन। जोङो ज' ज'यै जाहाथे थांनो हायो। जोंनि प्रमद बर' सारजों बिथांमोना जुजिनो थाखाय दिनैनि दिनाव ओंखारबोनाङा। आं बे जिनिसखौ खावलायबाय।